2027 मायथाइयाव इन्डियाया सेन्सासनि मुङाव 11,700 क्र'र्सनिबो बांसिन फैसा खरसा खालामनो थांगासिनो दं। बेनि गेजेरावनो कुवेश्चना जाहैदों फार्स्ट इन्डियानि सेन्सासा माब्ला जादोंमोन? बयनिख्रुइबो गिबिसिन सेन्सासानो 1872 मायथाइयाव जागायजेन्दोंमोन। बै समावनो इन्डियानि पपुलेसना एप्रक्सिमेटलि 25.5 क्र'रमोन। नाथाय इन्टारेस्टिं बाथ्राया बेनो जे बै समाव पपुलेसन सेन्सास जानाया खेबसेयैनो जाजोबाखैमोन। बुंनायनि ओंथियानो जाहैबाय मोनसेल' जायगायाव मोनसे टाइमाव जाजोबाखैमोन, गुबुन गुबुन आलदा आलदा जायगायाव आलदा सम एबा टाइमाव जादोंमोन। नाथाय थाङै थाङै 1881 आवसो फार्स्ट टाइमनि थाखाय सिनक्रनास सेन्सास एबा होल इन्डियायावनो खेबसेयैनो सेन्सास जागायजेन्दोंमोन। बै बोसोरनि उनावनो सेन्सासनि नैबे प्रसेसा जेनेरेलि 10 बोसोर एबा 10 बोसोर उनाव जाबोगासिनो दं। आरो 2011 नि उनाव डाइरेक्ट 2027 आव हिउमेन पपुलेसन सेन्सास जागासिनो दं। आरो 2027 नि स्केला बेसेबांबा गोमोथाव। सेन्सासनि मुङै एप्रुभ जानाय बाजेटआनो जाहैबाय 11,700 क्र'रनिबो बांसिन। आरो नैबे 2027 आव पपुलेसनजों लोगोसे हाउस लिस्टिं आरो कास्ट वाइज बेसेबां पपुलेसन दं बेखौ कालेक्शन खालामनाय जागोन। आरो नैबेनो बयनिख्रुइबो गिबिसिन सेन्सास जायखौ डिजिटेल मेथडजों कालेक्शन खालामनाय जागासिनो दं। 1872 मायथाइयावनो 25.5 क्र'र्सनि पपुलेसन। आरो एबारबा बेसेबां पपुलेसन जागोन बेखौ सेन्सास जोब्बासो मिथिनानै मोनसिगोन।